So गिबियावनो आफा इसोरखौ हामबायदों बे समावहाय जोबनो गैयै गोजोननाय आरो रंजानायखौ आङो मोननो हादों। थ' बे समाव नोंथांमोननि थाखायबो जोबोद गोजोननाय दिनै बे समावहाय इसोरनि बोसोनखौ होनो थाखाय आंनियावहाय रेभारेन्ड पास्टरा दंफैयो। थ' आसा खालामदों नोंथांमोना दिनैहाय इसोरनि बोसोनखौहाय खोनासंगोन आरो बे इसोरनि बोसोना नोंथांमोननि जिबनाव मोनसे थुलुंगानाय आरो मोनसे सोलायनाय जिबनखौ लाबोगोन। थ' बे समाव आङो वेलकाम खालामदों रेभारेन्ड पास्टर बिन'द सारखौहाय आयंखौ आं बे समावहाय वेलकाम खालामबाय दिनै बे समखौहाय इसोरनि लागै होनो थाखाय। धन्यबाद। हालेलुया। इसोरखौ हामबायनो बे समाव जोङो दान्दिसे सम इसोरनि बोसोन जोङो सावरायलायनि। बिसेसकै आं बे समावहाय ज'ना नाबिनि बिषय आङो सुंद'यै आङो बुंथिनो हास्थायदों। जों गासैबो मिथिगौ ज'ना नाबिनि बिनि जिबननि काहानिखौ बे माबायदि रोखोमै इसोर गिग्रामोन आरो इसोरा बेखौहाय माबायदि रोखोमै नागिरामोन आरो इसोरा बेखौ गावनि हाबा मावनो थाखाय माबायदि रोखोमै बिनि जिबनजोंहाय सोमोन्दो लाखिनानै इसोरा ज'ना नाबिखौ मोनसे देशखौ बासायदोंमोन। जों बिनि बिषय जोङो सुंद'यै जोङो सावरायनो जोबोद इन्टारेस्टिं बे बिषया। जोङो जोंनि जिबनावबो माखासे बिषयखौ जोङो बिनि ज'नानि काहानिखौ लानानैहाय जोङो गोरोबफा होनो हायो। जोङो माबोरै होनब्ला बुङोबा ज'नाया सासे जोबोद इसोर गिग्रा दिनै मानसिमोन बियो आरो जोंबो बुंनो थाङोब्ला साफ्रोमबो बिराद इसोर गिग्रा। जोङो रावबो इसोरखौ गिया होनना बुङा, जों बयबो इसोर गिग्रा जों। नाथाय अब्ला नायदो जोंबो जेला इसोरा जोंखौ माबा मोनसे खामानि होयो अब्ला जों खारखोमानो जोङो आराम्भ जायो। प्रेज द लर्ड, हालेलुया। नंगौना नङा? दा ज'नायाबो बेबायदि रोखोमै जेला इसोरा बेखौहाय गावखौ अननायखाय बा गावबो अननायखाय बिनो मोनसे दायित्व होदोंमोन, नोङो आंनि मोनसे हाबा मावनांगौ। आरो बेबायदिनो ज'नानो दायित्व होबाय, नोङो निनबे नोगोराव थांनानै नोङो आंनि लागै नोङो प्रसार खालायनांगौ। मानोना निनबे नोगोरा गासैबो दिनै पापजों गोदोबाय आरो बे नोगोरखौहाय आङो मुगैबाय। बेनिखायनो आं बे नोगोरखौहाय अनखांनायजों आङो खनसे आङो बिसोरनो खाबु होनो गोसो जादों। बिसोरो जुदि आंनि बोसोनखौ जुदि खोनासङोब्ला बिसोरो बासायजानायखौ मोनगोन। नाथाय बिसोरो जुदि आंनि बोसोनखौ खोनासङाब्ला बिसोरो आंनिफ्राय रागासो बिसोर मोनसिगोन। मानो होनबा आङो बेखौनो बुंथिनो सानदों नोंनि सिगाङाव, 40 दिननि बिथोराव आङो जुदि बिसोर गोसो सोलायाब्ला आं निनबे नोगोरखौ सावसिगोन। आमेन। आरो बे बाथ्राखौहाय खोन्थाहैनो थाखाय ज'ना नाबिखौ इसोरा सानसेखालि बुंबाय, हे ज'ना, नोङो थांदो, नोङो निनबे नोगोराव आंनि लागै गोसोफाफिननायनि थाखाय नोङो बिसोरनो फोरमायहैदो जे 40 दिननि बिथोराव आङो गोसो सोलायाबा बे नोगोरखौ सावसिगोन। आरो बे बाथ्राखौ ज'नाया खोनानानै बियो गावसो गिख्रंबाय आरो बिनि जेनाखि गिनाय बियो गोसोआव ओरैबायदि सोनानै लाबाय, बे इसोरनो फोरमायाखिसै, खिन्थु बिनि गिनायखौ इसोरा मिथिगौ माबायदि रोखोमै गिखो। जोंबो बेबायदि रोखोमै जों इसोरनिफ्राय जोङो गावखौहाय इसोरा मिथियै बायदि माखासे बिषयखौ जोङो लाखोमानानै दोनो। जोङो इसोरखौ सायाव गियो खिन्थु सिङाव हले जों गिया, उल्था होनना बुंजायो। माबोरैबा ज'नायाबो जोबोद गियो बियो इसोरखौ सायाव, खिन्थु सिंजोंहाय हले बियो खारखोमानायनिसो बुद्धि लाबाय। होमबा बियो थारैनो बे इसोरखौ गिखो ना बै इसोरखौहाय बियो मा होनो मान होखो? बियो इसोरनि बाथ्राखौहाय बियो दोनखोमानानै रावनोबो खोन्थायासैनो, गावखौबो बे दोनखोमानोसो आराम्भ खालामबाय बियो। मानो थांनांगौथ' जाबाय आरो बेनिखायनो बियो थांनांगौ बेलायावहाय बहा दोनखोमाखै बियो? जेराव बियो निनबे नोगोरनि जाहाजाव गाखोनानै थांनांगौ, तारसिस नोगोराव थांनाय जाहाजावसो बे गाखोनानै गावखौ दोनखोमाबाय। फारसेथिं बुंनो थाङोब्ला जोंबो बेबायदिनो गोबां दिनै बिदिनो दोनखोमायो। फालाव पास्टरबाबो दोनखोमायो, बिश्वासिबाबो दोनखोमायो। जोङो माबोरै दोनखोमायो होनना बुङोब्ला बबेबा समाव जोङो बबेबा गोरिब गुन्द्राफ्रा लेंहरोब्ला इसोरनि खामानि मावनो बा प्रार्थना खालायनो लेंहरोब्ला बोसोन बुंनोबा मा खालाय जाहैबाय, आंहा सम गैयालै, बेबायदि होनग्रा गोबां फालाव पास्टरफोरबो दङ। गाज्रि मोननो नाङा, आंबो जानो हागौ, आंबो मालाबा दोनखोमायबो जानो हागौ।
इन जेनेरेल बुङो आरो बिश्वासफ्राथ' खम माबा गिर्जायाव थांनांगौब्ला मा होनो आलासि फैदों उदै सादों बाजाराव थांनांगौ उमुखौ लोगो हमहैनांगौ सावले इसोरखौ बिराद गियो खिन्थु इसोरनि लागैहाय गिर्जायाव थांनोनो बिसोरबो गावखौ दोनखुमायो आरोखि गिर्जायाव थांनांगौ निनबेनाव थांनांगौ थार्सिसनिफ्राव थांबाय बाजाराव थांबाय होननाय बायदि आरोखि प्रेज द लर्ड हालेलुया दा बाथ्राया जाहैबाय जोङो दोनखुमानायाव जोंबो जुनानिफ्राय खम नङा जोंबो अस्ताद जोंबो दोनखुमानायाव दानिया फैदो सुंद'यै बुंनो सानदों आङो जों बयबो काहानिखौ मिथिखागौ जुनाया बेबायदिनो जेलानाखि गावखौ दोनखुमाबाय इन्टारेस्टिं बिखय बावसो जागोन नोंनि बे थाखुमानायखौ इसोरा नुवाखैना इसोरा नुयो जेराव इसोर गैया होननानै साननानै नोङो गावखौहाय नोङो उदां खालामनो सानगोन बे जायगायावनो इसोरा नोंजों लोगोसे दं आरो नोंनि सायाव आनजाद लाबोगोन प्रेज द लर्ड बै समावहाय सागोरावहाय बारा जेरावबो बाराखै जेराव जना थाखुमादों बेयावसो बारदों बारा प्रेज द लर्ड आरो बेबायदिनो नोंनावबो आनजादा नोंनावसो फैगोन नों थाखुमानायखाय दस्रानाव फैनाय नङा मानोना नोंहा इसोरजों मोनसे लिंक दंमोन इसोरजों नोंहा मोनसे सम्पर्क दंमोन इसोरजों नोंहा मोनसे हाबा मावनायनि नोङो दिनै रदायखादोंमोन आरो बेखौ नों दोनखुमादों बे दोनखुमानायनि थाखाय नोङो मा जाहैबाय दिनै नोंनि सायाव बारा बारबाय दिनै ख्रिस्टानफोरनाव बारा दुमदाम बारनो हमबाय मानोना जों गासैबो इसोरनि खाथियाव जों गावखौ दोनखुमाबाय इसोरा नुयो दिनै बहा दङ बहा मा मावदों बहा थांनो सानदों आरो बेबायदिनो गाव मामायो गिलु बालु बार हुंखाजोंहाय बिसिनि बे जाहाजाव दिनैहाय सागोरनि गेजेराव दौ दौमाजों दोबैहां जाबाय जाहाजनि मानसिफ्रा गाबख्रावजोब्बाय हाहाकार जाबाय गोबां बाथ्रा दं बेवहाय आं गासैबो बुंजोबला सुंद'यै बुंनोसै बबेखानि जेला बेवहाय जाहाजनि गेजेराव जेसेबां मानसिफोर दङ बिसोर गाव गावनि इसोरखौ खुलुमनो जेला गावब्ला थोनो बियो इसोरनि खाथियाव माबोरै गावखौ गथायबावनो बेलाय खारन बियो इसोरनि खाथियाव गावखौ दायि खालायबाय इसोरनि खाथियाव बियो गावखौहाय दोनखुमाबाय आरो बेनो जोंनि आसोल खारन जों जेला जों इसोरनिफ्राय जों गावखौ दोनखुमायोब्ला जों इसोरनि खाथियाव आर'ज गाबनो जों साहस हाया जायो गिर्जायाव थांनो साहस हाया जायो फालो फास्टनाव रायथिनो साहस हाया जायो मानोना जोङो पाप मावबाय नै बबेखानि मा जायो थैनायानो साबसिनसै जोंबो बिदि रोखोमै सानो गोबां बिश्वासिफ्रा खारन आंथ' गैखालिया गिर्जायावबो थांनो हाला पापबो खमा लानो हाला उमुक थुमुक जाबाय आं थैखानोसै बे जनानि फर्मुला बियो जनायाबो बिदिनो जाहैबाय आंथ' ओरैबो हाला मा खालायनो थैनायानो साबसिनसै ओइ जाहाजनि मानसिफोर आंनि थाखायनो बे बारहुंखा फैदों आंखौ दैयाव गारहरदो आरो बेबायदिनो जनाखौहाय मा होनो सागराव गारहरबाय मोनसे बाथ्राखौ मोजां खेयाल खालाय जायखौ इसोरा अनदों जायखौ इसोरा सायख'दों इसोरनो बेखौनो नांगौ गुबुनखौ नाङा एग्जाम्पल हिसाबै जोंनि जोंज्लाव सेंग्रा सिख्लाफ्रा गोसो थोलायबा मा होनो आंनो बेखौनो नांगौ आं बेखौ मोनाबा थैगोन प्रेज द लर्ड हालेलुया नंगौना नङा दा इसोराबो बेबायदिनो जाहैबाय आंनो जनाखौ नांगौ बेलाय गोबां फालो फास्टआव दंमोन गोबां नाबि दंमोन गोबां मानसि दंमोन गैयामोन नामा संसाराव दंमोन खिन्थु इसोरा मा होनो जाहैबाय आंनो जनाखौनो नांगौ थैब्लाबो आंनो बेखौ नांगौ जनाया थैनो नागिरबालाय मा जानो ओंखायनो इसोराथ' गाहाथ' गासैबो बोलो दं नालाय जेला जनाया दैयाव बाज्रुमबाय जनाखौ बासायनो थाखाय मासे गेदेर ना इसोरा सोरजिनानै जनाखौ बे नानि उदैयाव थ्रोब सोनानै हरबाय जनाया आन्दायबाय दैयाव बाज्रुमबाय आङो दै गब'नानैसो थैनांसिगौमोन माथो माबा नोगोरावसो सफैबाय आंलाय होननाय बायदि आरोखि एफा गिदिर नानि उदैयाव सहैबाय हमनोनो हायाखिसै माथो सोरगिदिं नायजोब्बाय बाउन्डारि वाल जोब जेल खाना बायदि सिल नानि उदै सिङाव नालाय आरो दुनियाखै बे नायगिंबाय उनावहाय मा जाहैबाय लासै बेथ' मिथिया उदैयावसो दङ
बे उदैयाव दङब्ला मा जागोन बेलाय जायनिखि उदैयाव थाया मानो जि बेदर ना जि मुवा जाया मानो बे लासै लासै आवलिलाङो गोलैलाङो नै जोंनि उदैफ्राव मा जायो मिथिबाय नै जोंनि उदैयाव माने बेबायदि मोनसे मा होनो मोनसे रोखोमनि गेस दङ बे गेसआ मा खालायो जाहैबाय कनजुम खालायो जोंनि बे आदारफोरखौ बे कनजुम खालायनानै हजम खालायो आरो बेयो मा जाहैबाय ओरैबायदि गरमजोंहाय हिटजोंहाय माने बेखौहाय कनजुम खालाय जाहैबाय बियो मा होनो आवलिलाङो आरोखि लासै लासै सेवनानै आरो बियो इसोरनि माबा बायदिहाय बिथोन बायदिहाय बेनो जोंनि रसफ्रा जोंनि भिटामिन जानानै जोङो देहाखौ बोलोगोरा खालामो मैलाफ्रा जेरै ओंखारलाङो आरोखि जा बे मोनसे जोंनि बे मानसिफोरनि जेनाखि जोंनि बे पाकस्थलियाव जेनाखि उदैयाव जिथुनाखि जानानै जोंनि हजम जानाय जि बेबस्था एखे रोखोमनि नानि बेलायावबो बेबायदिनो जायो नानि उदैयाव जेला नाया जिखुनु मुवा जागोन बेबो बेबायदि रोखोम हजम जागोन बे मोनसे हजम जानाय सक्तिया जाबाय मोनसे गेसनि दारै जायो बे गेसआ जाबाय ओरैबायदि हिट ओरैबायदि गेस बियो फेसेवनानै बेखौ हजम खालायो बै समावहाय इसोरा मा बेबस्था खालामदों जाहैबाय नाया खालि हिटल' होनो हागोन फेसेवनो हाया प्रेज द लर्ड मानोना बेवहाय इसोरनि अनजाथाव बिसाया दङ आरोखि आरो बेखौहाय मा जायो इसोरा बेखौ रिपेयारिंसो खालायदों नानि उदै सिङाव रिपेयारिंसो खालायदों माबायदि रिपेयारिं बे जाबाय नरक जाथना बायदि रिपेयारिं ओंखायनो बाइबेलाव लिरनाय दं जना माबा दिनै 2 आयदा 2 पदआव फरायबानो मोनगोन मोनसे बाथ्रा दङ आङो सिअलनि सिंनिफ्राय सिअलनिफ्राय अर्थात पातालनिफ्राय आङो हसिख्राव आङो गाबबाय होननानै बाथ्रा दं आरोखि बे जे पातालनिफ्राय हसिख्राव गाबबाय होननाय बुंनाया जाहैबाय बे जाबाय नरक जाथनायाव बे अरजों सावजानानै गाबनाय बायदि ज'ना नाबिया नानि उदैयाव हाबनानै बै जे नानिफ्राय जोंनि उदैनिफ्राय ओंखारनाय जि गेस मोनगोन बे गेसाव अरबायदि खामलावदों बेखौ नरक जाथनानि एक्सपिरियेन्स होदों बिसोरो आरो बै समाव जेब्लाखि खामलावबाय नै खामजाबाय सैज्य खालायनो हाला अब्ला बियो अट'मेटिक बुंनांगौ जाबाय फोरबु आंखौ बासायदो जों मानसिफ्राबो बिदिनो दा जोङो दुगा बुङो जे बहा दं सोरगो बहा दं नरक होनग्राफोर गोबां दङ जेलानाखि नरकाव गोग्लैहैबाय बा पातालाव गोग्लैहैबाय बा बै लाजार आरो धोनि मानसि दङ बै धोनि मानसि बायदि जेलानाखि बे पातालाव माने गारसन हरजाबाय बै माहाजोन बायदि हस्रिगाव गाबनो बाध्य जागोन आरो बै समाव हले बिसोर ओरैबायदि मेगन रुफु गाबगोन ओरैबायदि बिसोरो माने राजि जागोन फास्टिं थानो बेबायदिनोहाय इसोरनावहाय बेबायदि रोखोमै बिसोरो नरक जाथना मोनबा बै समाव हले बिसोर सिगां मोनगोन बिसिबां गोबाव उदै बासिनानै गाबनांगौ बिसिबां प्रार्थना खालायनांगौ बिसिबां रिभाइभेल जानांगौ बिसिबां आत्मिक जानांगौ जासिगोन होननानै नरकाव बेबायदि रोखोम सिखार खालायदो आरोखि गासैबो खिन्थु गोबांनि थाखाय खिन्थु बै समा नोंनि थाखाय आरो फैफिननायनि सम गैला बेखायनो बे मोनसे एक्सपिरियेन्स बायदि ज'ना नाबिखौहाय जेरैबायदि नानि उदैयाव सावदों इसोरा नै बेबायदि रोखोमै जोंबो सानसे जों सावजागोन आरो जोङो दिनै बाव सावजानांगौबा जोङो बिनिफ्राय ओंखारफिननो हानाय नङा आरोखि ज'ना नाबिखौहाय इसोरा बे एक्सपिरियेन्सखौ होनाया जोंनि थाखायबो मोनसे एक्सपिरियेन्स आरोखि नानि उदैयाव जिनाखि बे माने अरजों सावनाय बायदि सावजानाय नै बेबायदि रोखोमखौ जोङो दिनै इसोरखौ जुदि जोङो थगायोब्ला इसोरनो जों खारखुमायोब्ला बेबायदि साजाखौ जों मोनगोन ज'ना नाबिया इसोरनि अननायजों फैफिननो मोनदों नों आंहा फैफिननो हागोन ना बे साबधान जा आरोखि बेनिखायनो बै समाव मा जाहैबाय ज'ना नाबिया जेलानाखि बे उदै सिङाव गाबै बियो बे समाव अनुताप खालायबाय बे समाव सिखार खालायबाय प्रभु आंखौ बोखांदो आंखौ बिनिफ्राय उद्धार खालायदो नों जि थोनो आं बेखौ मावसिगोन नै बायदि रोखोमै अब्लाबो इसोरा आरो मोनसे एक्सपिरियेन्स
लानांगौ बिनिफ्राय मानो मानसिया थैब्ला सानथामनि उनावसो सिखारफिनगोन गावनि प्रभु जिशु ख्रीष्टनि जिथुनाखि बे बुहुमाव जिशु ख्रीष्ट दिनैहाय फैनायनि आरो जोंनि लागै बे क्रुसाव थैनायनि बे फबजानायनि आरो बे सिखांफिननायनि जेनाखि सानथामनि जेनाखि बिशेषता दङ बे बिषयखौहाय प्रभुआ गावनि बे जिबननि काहानिखौ खोन्थानो थाखाय जुनाखौबो बेबायदिनो नानि उदैयाव सानथाम हरथाम दोननानै बेखौहाय बेबायदि रोखोमै नरक जाथना होनानै बेखौ रियेलाइज खालायनानै अनुताप खालायहोनानै इसोरनाव बे जेब्लानाखि बियो फाइनाल बे स्वीकार खालामबाय आङो फोरबोनि बोसोनखौ आङो थारैनो आङो खालायसिगोन नङाब्ला आङो जिबनाव आङो सोलिनो हानाय थांना थानो हानाय नङा बै समाव बियो सागोर सिङाव दैयाव गावखौ दङ होनना बे जेबो अनुभब खालायाखै बे अनुभब खालायदों जाहैबाय बै समावहाय जे गोथाङै थानानैनो आं मोनसे सास्तिसो अनुभब खालायदों बे सास्तिसो बे होजादों आरो बै सास्तिनिफ्राय आंखौ उद्धार खालायदो होननानै बेयो अनुताप खालायनानै बे इसोरनाव फैदों दा बेबायदि रोखोमै जों गोबां मानसिखौ जोंनाव नुयो आरोखि जेलानाखि बुजाबाय इसोरजों अब्लासो इसोरनाव फैनो थाखाय गोसो जायो बिनि सिगां इसोरनावहाय इसोरनि आज्ञा बायदि बिथोन बायदि गावखौहाय दिनैहाय इसोरनो गथायनानै इसोरनि उन उन थाबायनो इसोरनि बोसोनखौ पालन खालामनो इसोरनियाव गावखौहाय अराय सम गोथारै दोननो थाखाय गोसो जाया माबा मोनसे जुदि बुङोब्ला फोरोङोब्ला फालो पास्टरफ्रा बुङोब्ला अब्ला फालो पास्टरफोरखौहाय बिसोरो दाय हमो बा बुङो रायो रागा जोङो किन्तु दिनै फालो पास्टरफ्रा इसोरनि सन्तानफोरखौ इसोरजों अराय सम मोजाङै थानो थाखाय बेखौसो फोरोङो दा बेनिखायनो जों बेबायदि फोरोंनायखौ जोङो नेग्लेक्ट खालायनानै जुदि एमब्राबायैनो जुदि इसोरनि बेरेखा जुदि जों मावोब्ला गाज्रि लामाथिं थाङोब्ला जों जुना बायदि जों साजा मोनो आरो बेबायदि साजा मोननानै अनुताप खालायनानै फैस्लायस्लाय नोङो मोजां दिनै इसोरजोंहाय मोजां सहबायता लानानै गावनि जिबनाव गावनि न'खराव गावनि फरियालाव दिनै इसोरजोंहाय अराय सम नांथाबना थानाय गावनि न'खरखौ जुदि मोजाङै खुंलाङोब्ला नोंथांनि न'खराव माब्लाबा बिदि समस्या फैया दा बेनिखायनो आं बेखौनो खावलायनो जाहैबाय नोंथांमोना इसोरजोंहाय दिनै इसोर गिग्रा इसोरखौहाय दिनै मान होग्रा ओंखायनो इसोरजों मोजाङै लोगोसे नांथाबनानै था जुना बायदि खारखोमानो नाङा गिर्जानिफ्राय खारखोमानाय इसोरनि खामानिनिफ्राय खारखोमानाय इसोरखौ थगायनाय नैबायदि हाबाफ्रा दिनै इसोरनि लागैहाय बियो दिनैहाय मुगैजाथाव आरो बेखौ इसोरा हामा बबेखानि दिनैहाय जुना बेखौहाय बेबायदि रोखोमै मोनसे ट्रायलनि गेजेरजोंहाय लाबोनानै बे अनुताप जाफिननायखाय इसोरनि मावनांगौ स्वीकार खालामनायखाय इसोरा बेनो जेरैबायदि दायथ' होदोंमोन बबेखानि बे बाध्य जानानै निनबे नगराव बे थांनानै प्रसार खालामनांगौ जानांगौ मा जाखो आल्टिमेटलि बेखौनो मावनांबाय आं बेखौनो बुंनो जाबाय इसोरनिफ्राय खारखोमानायफोर नोंसोर सानसेबाबो इसोरनि खाथियाव नोंसोर फैफिननांगोन इसोरनि बुंनायखौ नोंसोर मावखाथारनांगोन जुनाना बेयावबो बाध्य जादों मावनो आरो बेबायदिनो निनबे नोगोरा बासायजादोंमोन जों गासैबो बासायजानांगौ दिनैहाय जुनाना बेया जेरैबायदि निनबे नगराव बासायोबा नोंथांमोनाबो आंबो जों बयबो जोङो इसोरनि बोसोनखौहाय जोङो मानसिफोरनि गेजेराव रानना होनानै इसोरनि रागाया फैगासिनो जोंनि गेजेराव बे बोसोनखौ खोन्थानानै बिसोरजों थाबैनो जों गोसो सोलायनानै जों बासायजायो जोंनि देशा जोंनि रायजोआ जोंनि हारिया जों बेनिखायनो जोङो गावखौहाय जोङो जुनाना बेबायदि खालायावसोनो जों सिदायैनो इसोरनि बोसोनखौहाय जोङो बाइबेलनिफ्राय जों रोखा रोखा मोनखाबाय जों बे बाइबेलनि बोसोनखौ लानानै जोङो बेबायदि इसोरनि बोसोनखौ जोङो खोन्थानांगौआ जोंनि थाखाय बे मोनसे गेदेर जोंहा दिनै दायित्व बजा दं आरोखि ओंखायनो आं गासैखौबो गुरै खावलायो नोंथां गासैबो दिनै इसोरनि बोसोनखौ रायलायनायनि थाखाय गावखौहाय सासे इसोरनि दास लें हिसाबै गावखौहाय नोङो इसोरनि दृष्टियाव अनजाथाव आरो बेनि आज्ञा पालन खालायनाय बेबायदिनो इसोरनि सासे बिदि मणि मुकुटा बायदि गावखौ नोङो बेबायदि रोखोमै नोङो लुखांदो इसोरा नोंथांखौ नाजावना लागोन आसा लागोन जिसुनि आमेन।